मोननैसो दानिया बकिं होननाय मोनसे माबा दङ बेयाव सेटिं खालामनायावनो बिराद सेटिं जायो सोरबा मबाइल मोननायनिफ्राय बारा भुल बुंग्रा जाबाय टंलायाव दङबा खैराबारि दङबा टंला आरो ओरै सरकाराबो ओरैबायदि सुबिदा होदों बेटी बचाओ बेटी पढ़ाओ नाथाय बेटा बचाओ बेटा पढ़ाओ होननाय गैया दा ओंखायनो जोंहाबो कमप्लेन दङ जोंना सेंग्राफ्राबो बिथिं जिरायनानै दङ ओंखायनो गारिफ्रावबो नुयो लिरनाय दङ मा जेराव मेरावनो खालि लेडिस आरो महिला जोंनि हौवासाफोरनिखौ मात्र लिरनाय थागोन लेट्रिनावसो जेन्टस होननानै दा ओंखायनो दिनैनि बे धोरोमनि गेजेरजोंबो आं मोनसे खावलायनो लुबैदों दिनै बयबो फरायसुला फरायसुलिफ्रा धोरोम मानसिखौ अननो हायाब्ला मानसिखौ मोजां बेबहार खालामनो हायाब्ला बेयो धोरोम जानो हाया जाय धोरोमा खाथि खालानि बयजोंबो गावजों गाव अनलायनाय बिमा बिफा बिदा फंबाय गासैखौबो अनलायनाय बेखौनो धोरोम मोननै लेखा मोननै बुंलांनो सानदों आङो मबाइला पकेटाव लायोबा पकेटा बोख्लायो नाथाय शिक्षा MA BA डिग्री नोंसोरखौ खुनुदिन बोख्लाया नों जेराव थांगोन शिक्षाया नोंजों लोगो थांफागोन रिसार्च दङ सार्च गैया सार्च दङ रिसार्च गैया नों रायज्लायनो हाया नाथाय शिक्षाया नोंजों जिखुनु टाइम एनी मोमेन्ट यू कैन बी कनसाल्ट इच अदर बेखायनो मोनथाम स्वभाबखौ फरायबाय थानाय समाव दाउखानि मोनसे सैमानि आरो मोनसे दाउब'नि दा बेयाव बबे दाउब'निया माबे सैमानिया माबे बेखौ लादो आं जोबनायाव बेखौनो बुंनानै सेंग्रा थाब थैनानै जन्म जाफिनबा नोंसोरखौ लोगो मोनफिनगोन ओंखायनो दा जों बोरायनाय समावसो मोजां सिख्लाफोर माबा ओंखारसोदों जोनोम जासोदों दा जियानो जाथों बयबो जेरैबायदि मोजाङै दं बयबो मोजाङै न'आव धोरोम दिनैनि माबाया मोजाङै थांथों मानव गेदेरमोन बयखौबो खुलुमनानै गोदान बोसोरनि मागो दाननि बयनिबो साननायफ्रा जाफुंथों सोरबा दुखियाफ्राबो धोनि जाथों आरो जायनाबो बेकआप जाना थानायफ्राबो निश्चयफोराबो जाथों बेखौनो खावलायनानै रौथायावबो दङ मिस कल फैथारिनि मबाइलखौ जारिनाय मिस कल फैग्रा ओंखायनो बेखौ खावलायनानै आंनि मेथाइखौ आं एसेयाव रोजाबनो होननानै सानबाय गोजोन्थों
बिसोरसो दुगैयाखैना आंसो दुगैयाखै ओंखायनो गाज्रि जादों आं दुगैनाय बायदि मोनदों खिन्थु नाथाय सोरबा सोरबा दुगैयाखै गिनानैनो दा जियानो जाथों आं आरम्भ खालामनोसै समायना Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ